एक्चुअली भिडिअखौ आं न'आव थाना खालामना दोनैसो दे आं दाखालि एसे बाहेरायाव थांनांगौमोन थांनाय जायाखै दिनै अखाबो हादों माबो हादों न'आव बिदिनो निउसाव एसे जिरायदोंमोन आं सानै मानसिखौ आं मोजां मोनदों माखासे सानै लिडारखौ मोजां मोनदों माने बिथांमोननि जाखिनि बाथ्रा बुंनाय थिगैनो दङ बिटिआर नि चिफ आरो जयन्त एमएलए सासेया मा होनदों डिक्शनारियाव ग्रामार गैया बिसोर साथामनि बारैखौसो आं खोथाखौ बुंगोन थ' लोगोफोर आंनि फ्रिडिमार चेनेलाव नोंथांमोनखौ बरायफिननानै लानाय जाबाय गबिन्द सार बिथाङा मा होनना बुंदों बड'लेण्ड बिनायाव बा उदां माबा मोनसे बिनायावहाय आंहा बुंनांगौ जेबो गैया थिगैनो दं सार आं मानिदों बेखिनिसिम बाथ्राया थिगैनो दं आं बेखौबो मोजां मोनदों थ' दिनैहाय नोंनि गोसोआवबो जे दिनैहाय जायफ्रा दिनै बड'लेण्ड बिनो थांदों बा दिल्लीयाव होसिख्रावनाय हाबाफारि खामानि लादों बावहाय जेबो हेंथा होआखै आं बेखिनिखौबो मोजां मोनदों दिनै थिगैनो माबाफ्राथ' एकर्डनि गेजेरजोंनो जों गासैखौबो मोनफ्रोमबो एकर्डआव जोङो खनसेयावनो गासैखौबो मोनजोबाखै बिएससिआवबो जों नांगौ बायदि बर'फोरनिल' नङा गावबा गावनिबो बेफोर माबाया जाफुंनानै फैयाखै ओमफ्राय नैथि गोरोबथायावबो बिटिसि एकर्डआवबो जों बर'नि थाखाय थोजासे जायाखै ओमफ्राय ब्रैथि नैबे थामथियावहाय बिटिआर गोरोबथायाव बावहायथ' जों नांगौखिनि इमप्लिमेन्ट खालामखांनायनि उनावसो माखासे बुस्थुफोरखौबो नुगोन खिन्थु इमप्लिमेन्टआ माला खालामजोबनो हागोन बोसोरथाम बोसोरनैयाव हाया आंबो मिथिगौ आसाम आन्दलन समावहाय एकर्ड जानाय समावहाय बिनि माखासे दफाफोरनिखौनो खालामजोबनोबो हायाखै ओंखायनो जोंनि बिटिआरनि माखासे इमप्लिमेन्टखौबो कयेकटाया थागोन नामा सानदों आरोखि कयेकटा दफाखौ नायोब्ला जों बर'नि थाखाय मायाबा दफाया गाज्रि आरोखि बेखौ आंनिल' नङा जों सोरबा गामि ओनसोलनिल' नङा जायफ्रा सागान होग्राफोर बिथांमोनाबो एसे बुंनो हाया बा फोरमायनो हाया बे दफाया मोजां जाथारासै होननानै बिसोरो बुंनो हाया दा सोरबा सासे दैदेनगिरियानो सागान होगिरिफोरा सोरबा सासे दैदेनगिरिनि सिगाङावनो प्रमद बर'नि सिगाङावनो बुंबा उल्था जानानै थागोन गोसो सिङावसो दङ बिसोरो सागानखौ होदोंब्लाबो बिसोरो कयेकटा दफाफोर बेफोरखौ मोजां मोनाखै जाय बुस्थुआ दिनै बर' हारिनि कयेकजननि थाखाय सोरबा दैदेनगिरिनि थाखाय जानो हागौ सोरबा सासेनि थाखाय जों बर' हारिनि थाखाय कयेकटा दफाया एसे उसुबिदा जानानै दङ जायनि जाहोनाव गबिन्द बिथाङा दाखालि बड'लेण्ड बिनायाव आंहा जेबो बुंनांगौ गैया नाथाय जाया दैदेनगोन जाया लिड खालामगोन बिनि बारैसो माखासे खोथाखौ बिथाङा बुंलांदों जेखियानो जादोंला गबिन्द सारनि गोसोआव दङ बियो आं मिथिदों बिथांनि जाखिनि खोथा बुंनायावहाय बिथांनि जाखिनि खोथा बुंनाय बा माबानाव बे फंसे सोदोबखौ आं मोजां मोनदों दै नोंथांमोना जिखिनि पलिटिक्स खालामलायबाय था खिन्थु सोरबा बड'लेण्ड बिनो थांनायाव बा नोंसोर मोनालै नोंसोर मोनथारा बे जाथाराखै बे बाथ्राखौ दाबुं मोननाय मोनिया उननि बाथ्रा जोंनिया बिनांगौआ जोबनो थाङा आन्दलननि गेजेरजों बर' हारिया आन्दलन खालामाबानो मालाबाबो मोननांगौखौ मोनफेराखै थिग बेफोरबायदिनो जोंनि एनडिएफबिनि एकर्ड खालामनायाबो मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो गोजोन गोरोबथा खालामबाय थिगैनो दं आं मोजांबो मोनदों बेखौ जाय हक सार गबिन्दनिसिम थेंक इउ होयो आङो मानो होनना बुङोबा बिथाङा बड'लेण्ड जाया बिदों बिथांमोननिसिम आंहा बुंनांगौ जेबो गैया होनना बुंदों दाना फैफिनदो जयन्त बिथांनियाव जोंनि समस्तिनि सिडली समस्तिनि एमएलए जयन्त बिथाङा बसुमतारिया बिथाङा बुंदों बड'लेण्ड बिनाय आंहा बुंनांगौ बिथाङाबो दङ बिथांनि बुंनायखौबो आं मोजां मोनदों नाथाय माखासे बाथ्राखौ इनडाइरेक्टलि बुंलांदों बिथांनिखौबो आं मोजां मोनदों खारन नोंथाङा पावाराव दङ नोंथांनि गोसोआवबो दङ बड'लेण्डखौ नांथारगौ जे बर' स्टेटखौ सेपारेट स्टेटखौ जे आलादा स्टेटखौ जे नांथारगौ
जों बर'नो जे स्टेटखौ नांथारगौ दिनै नोंथांनि खोथा बुंनायाव आं कयेकथा बुस्थुखौ हमनो हादों नोंथाङाबो फोरमायनो हाया जों नांफिननांसिगोनलै बिदि खोथाखौ बुंनो हाया खारन नोंथाङा सरखारनि मानसि आं बेखौ बुंदों आरोखि जिखियानो जादा नोंथांनि जाखिनि खोथा बुंनाय बेफोराव आंहा मोजां मोनदों दिनै सोरबाया बिनो थांदों बेफोरखौ सोंखारिलायनो नाङा नंगौ थिगैनो दङ नोंथांमोना बै समाव आबसु आन्दलन समाव सोरबा BAC खौबो बा BTC खौबो सोंखारिनायखौ नुवाखैमोन सोंखारिनायखौ नुवाखैमोन जायो एसे एनैया मालाबा खिन्थु दिनैनि दिनाव मायावबा बुस्थुफोरखौ एसे बारा बुंनायखौ नुनो मोनदों आरोखि थ' जोंथ' बिथांनिथिंबो नोंथाङा मोनसे नोंनि समस्थियाव आं दाबो बुंगोन बारे बार नोंथांनि समस्थियावहाय दिनै बहा माब्रै बर' रायजो राजाया भटार्सआ नोंनि भटार्सआ मा जानानै दङ बेखौ नायोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो दिनै जे नोंथाङा दिनै बड'लेण्ड बिनो थांनायावहाय जाय बनसुआ दिनै बड'लेण्डनि सिख्रावनि हाबाफारा लादों बै दैदेनगिरिफोरखौ नोंथांमोनाबो बारा बुङाब्ला हानायमानि हजम खालामना थानो हानायासो मानसिनि गुन होननानै बुंदों नोंसोरो दिनै हजम खालामनानै दं गोबाङानो गोबां खोथा बुंदों नोंथांमोनखौ सानसुमा मोनाबो नोंसोरखौ दावराव देख्रेब मोनाबो दिनै गोबां खोथा होनदों नोंसोरखौ बनसुनि होन सोरबा गोबाङानो खिन्थु बेफोरखौ हजम खालामना थानो हानायासो देरसिन नाथाय नोंथांमोना नोंथांनि भटार्स जाय समस्थियाव जि जायगायावहाय बर'आ दिनैहाय दासिमबो दैबानाजों खुरखानानै थाजानाय बेखौ एसे नायोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो जाय चिरां डिस्ट्रिक्टआव सिसुबारियावहाय नोंथाङानो थांलाय फैलाय नुगासिनोबो दङ आरो आं भिडिअ होगासिनोबो दङ बेलासियावबो होगोन आं बेखौ थ' बिथांनिसिमबो जाय बनसुआफोरा दिनैहाय थांदों बिथांमोनखौबो दे BPFआ जे बनसुखौ बानायना दानानै होदों बेखौ बुंलायनांगौ दरखार गैया बे सोरजों दाजायो सोरजों दाजाया बे बिनि खोथा दिनै आबसुआबो होनबालाय सोरजोंथो दाजानाय UPPLआ सोरजों दाजानाय आबसुआ दाना होनाय नामा बेखौ बिदि होनलायोब्ला एसे गाज्रि खोनायो जेखियानो जादों नोंथांमोननि सानैनि गबिन्द सार आरो नोंनि खोथाखौ दिनै आं निउसखौ नुनानै एसेब्लाबो मोजां मोनदों जोबथारनायाव सासे दैदेनगिरि बिथाङा मा होनबाव बुंदों रोंगोराना सोरखौबा सासेखौ माबा मोनसे राव होनदोंमोन दे आंनि बुंनाया गाज्रि नाम जाय माखौ मख'दों बियो नङाबो जानो हागौ बा क्षमा खालाम प्रमद बर' BTCनि चिफ बियो दिनै सोरखौ बुंदों बिनि जेखिनि राव बाहायनाय डिक्सनारियाव गैयि रावखौसो बाहायदों थिगैनो दं नोंथांमोननि लिडार राकेश ब्रह्म बिथांखौबोथ' नोंबो बुंनो हायो माथो नोंथांनि बे राकेश ब्रह्मआबो माथो डिक्सनारियाव गैयि सोदोब बाहायो माथो बिलाय बिथाङा राकेश ब्रह्मखौ नोंथाङा बुंनानै हो नोंथांनि आखायाव गैया बियो 9.2 क्ल'सखौ आं दाबो होफिनगौमोन स्क्रिनाव 9.2 क्ल'सआव मा दं बिनि डिपार्टमेन्टआ मामोन बावहाय XNDBफोरनो फख्रिनि अमानि माबा माबि होनांगौआ बेफोरखौबो मोनजोबनांगौ NDFBनि गथ'फोरा मोनफ्रामजोब्बायना 9.2 क्ल'सखौ नोंथाङा नाय राकेश ब्रह्मखौ नायनो थोन एसे मोजाङै नोंथाङा सोरखौबा बुंनो दिनै डिक्सनारियाव गैयै राव इउज खालामदों दिनै राकेशआबोथ' खालामदों गोबाङावनो गोबां राव बाहायदों थ' लोगोफोर आंनि भिडिअआ बेखिनिखौनो लाबोदोंमोन आं दिनै बारा गोलाव लाबोला थ' आं गेजेराव माबा मोनसे गाज्रि राव बाहायदोंबा गाज्रि सोदोब बाहायदोंबा नोंथांमोनाव आं क्षमा बियो थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला बेखिनियाव दोनथ'नो सानबाय जय बर' हारि